जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हिमाचल कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आसाम कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हिमाचल प्रदेशआव कंग्रेस देरहानायनि बिदन। जै। য'ত থাকা আছে অ'ত মেণ্ডেলা আছে। য'ত খাৱা আছে অ'ত ফেট ডাঙৰ হয়। गिबियावनो चेनेलाव नायगिरि बयनिसिमबो गाहाम हामलायथिनाय बावहरनाय जाबाय, गोजोनथोंसै। आंजों लोगोसे आंनि आगदाजों दङ जोंनि 13 चिरां समस्तिनि जि ब्लक प्रेसिडेन्ट आरो आंनि आखिजों दङ जोंनि चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि ट्रेजारार आरो आं चिरां जिल्ला कंग्रेस आफादनि गाहाय नेहाथारि। जोङो दिनै बिटिसि लोगोसे चिरां जिल्ला कंग्रेस कमिटिया इनायनो खुसि मोनदों आरो रंजादों। गिबियावनो आङो हामबायनो गोसो जादों जे हिमाचल प्रदेशनि जायहा कंग्रेस सापर्टारफोर बिथांमोनखौ जोंबो जोंनि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि सिङाव थानाय जों चिरां जिल्ला कंग्रेस आफादनिफ्रायबो बिथांमोननिसिम गाहाम हामलायथिनाय बावहरदों जे बिथांमोना हिमाचल प्रदेशआवहाय कंग्रेसखौहाय सरकाराव लाबोनाय खामानियावहाय जे बिथांमोना बाहाग लाबाय आरो साक्सेसफुल खालामबाय, बिथांमोनखौ हामबाय होनाय जासिदों। गिबियावनो दिनैनि जोंनि रंजानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो दिनैहाय 8 थारिख दिनैनि दिनाव जोङो एसे सिगां जों नुबाय निउसाव जे हिमाचल प्रदेशआव बिजेपिनि सरकार दंमोन, दा बिजेपिनि सरकारा बे गैलिया, दिनै कंग्रेसआ सरकार दानो हाबाय आरो दानो थांगासिनो दङ। दा बेखौ लानानै जों इनायनो रंजादों जे जोंनि इण्डियायाव जोंनि भारत हादराव जे फैगोन समाव बे जोंनि थाखाय मोनसे मोजां मोनसे परिबेस जोंनि भारताव सोमजिगोन। जि मानसिफ्रा दिनै दा बिजेपिखौ मोजां मोनलिया बा बिजेपिनि थांखि बिथांखिफोरखौ मोजां मोनलिया, बेनि थाखायनो कंग्रेस दोलोखौ जोंनि भारत हादराव लाबोफिननो मानसिफ्रा दे सिन्था खालामदों आरो आवगायबोदों। जों बेखौ दिनै जों नुनो हादों, बेनि थाखायनो जों इनायनो रंजादों। आसामावबो नोंथांमोना कंग्रेस दोलोखौ देरहागोन फैबाय थानाय इलेक्सनाव नोंथांमोना फोथायनाय दं नामा? आसामाव माने जोङो दिनैहाय इनायनो मोनसे खोथा रंजानायनि खार'ना जाहैबाय जे गिबियावनो जे हिमाचल प्रदेश बेयो मोनसे हिन्दी हार्टलेण्ड, हिन्दी भाषिफोरजों सालायजानाय मोनसे स्टेट। गिबियावनो पलिटिकेल एसे सिनारिखौ नायोब्ला नितिश कुमारखौ बिहाराव बिजेपिनिफ्राय आलादा फैनानै आरजेडि आरो कंग्रेसजों एलायन्स सरकार दाहोनायनि मोनसे खार'ना बे प्रसान्त किशरनि मोनसे फर्मुला होननानै जों एसे जोङो मोनदांनो हायो जे प्रसान्त किशरा जे बिजेपिनि जे गतै भारतआव जोंनि सुबुंफोरखौ जे जाम्बा खालामनाय मोनसे राजनितिक हिन्दुत्व मोनसे राजनितिक जायखौ लानानै बे मेजिकखौ लानानै बिसोरो अल इण्डिया दिनै काभार खालामगासिनो दङ। बे हिन्दुत्व मोनसे राजनितिखौ उलथायै कंग्रेसा मोनसे गोरोबनाय गोजोननाय मिलायनाय मोनसे जि राजनितिक जे बियो हिन्दी हार्टलेण्डनि सेन्टिमेन्टजों नितिश कुमारा मोनबा हिन्दी हार्टलेण्ड स्टेटनि मानसिफोरखौ कनभिन्स खालामनानै गिबियावनो कंग्रेस दोलोआव लाबोनायनि बे प्रसान्त किशरनि मोनसे फर्मुलाजों दिनै सोलिदों होननानै आरो बियो दिनै जाफुंनायनि लामायाव फैगासिनो दङ होननानै जों एसे जों मोनदांनो हादों। दा गिबियावनो जुदि भारत हादराव हिन्दी हार्टलेण्ड स्टेटफ्रा जुदि कंग्रेस दोलो जायोब्ला होमब्ला 2024आव आरोबाव जे सेन्ट्रेलनि जे एमपि इलेक्सन बेवहाय जुदि मेक्सिमाम नाम्बारजों जुदि कंग्रेसआ सरकार जुदि दानो हायोब्ला आरो जों बेखौ दानायखौ जों नुहुरदों। दानि जेनाखि पलिसि आरो नन बिजेपिनि जेसेबां रिजनेलजों लोगोसे कंग्रेसनि जे पलिसि बियो फैगोन 2024आव कंग्रेसआ भारतखौ सालायफिनगोन आरो बेखौ सालायफिननायनि उनाव 2026आव जेनाखि जोंनि आसाम एसेम्ब्लि जे इलेक्सन दङ बेवहाय डेफिनेटलि कंग्रेसआ सरकाराव फैफिनगोनखौ जों नुहुरदों। बिटिसि एबा बिटिआरनि भटार्सफोरखौ नोंथाङा मा खावलायगोन? जों दिनैहाय बिटिसि एबा जोंनि बिटिसिनि हालामाव थानाय जाथि जनगस्थि गासैखौबो जों बेखौनो दिनै खावलायगोन जे बिजेपिनि जि गाज्रि मोनसे राजनितिक धोरोमखौ लानानै जाथिखौ लानानै बिभिन्न बिसयखौ लानानै जे बोखावनाय मोनसे भाग भाग खालामनाय जि राजनितिक बेखौ दिनै आरो मुगैलायनाय गावजों गाव बे जि राजनितिक बेखौ दिनै कंग्रेसआ अननाय बयजोंबो गोरोबलायनाय मोनसे खौसेथियाव लाबोफिननो आरो आर्थिक अबस्थायाव जे जोंनि भारतआ गोग्लैबाय आरो बियो जोंनियावबो बियो नांफैदों आरो जोंबो दे दिनै साफारिं जानानै दं बेवहाय। दा बे गासैनिबो उदांस्रि मोननो थाखाय जों रिलिफ जानो थाखाय जे फैगोन समावहाय जोंनि बिटिसिआवबो बा आसामावबो जों कंग्रेस दोलोखौ जों लाबोनांगौ। आरो कंग्रेस दोलो फैब्लासो जोंनि बिटिसिनि खोथायावनो होन, बिटिसिआवबो दिनै जों नुबाय जे बिजेपिया दिनै मोननैबो रिजनेल पार्टिखौ दिनै दुरबल खालामबाय आरो फोजोबनायनि लामायाव बिथांमोना दङ। दा बेखायनो जों दिनै बेखौसो नुदों जे बिटिसिआवबो कंग्रेस दोलोआखौ जों लाबोनांगौ, अब्लासो जोङो बिजेपिजों जों फाइट खालामनो हागोन आरो जोंनि बे गाज्रि जों खैसाराव जे जों पलिटिकेलि गोग्लैनानै दङ, जों बेनिफ्राय जों उदांस्रि मोनगोन होननानै जों सानो। बेनिखायनो बयबो दिनैनि दिनाव जों रंजानायजों लोगोसे गासैबो बिटिसिनि हालामनि दिनै रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे नोंथांमोनाबो फैगोन दिनाव राजनितिकनि मोनसे मोजां थासारिखौ लाबोनायावहाय जोंजों मदद खालामो आरो जोंजों लोगोसे नोंथांमोनाबो बुजिफानानै मोजां खामानियाव जेन आवगायो आरो जोंखौ जेन सापर्ट खालामो, जों बेखौनो जों खावलायदों। थारैनो कंग्रेस दोलोआ आदर्श एबा मोनसे नियमखौ फालिनानै मोनसे आबुं मोनसे पलिटिक्स हान्जा होननानै नोंथाङा फोथायो नामा? जोङो कंग्रेसनि आइडिअलजियानो बेनोखा। कंग्रेसआ जेब्लायबो बयबो जाथि धोरोम बयबो बिदा फंबायजों खौसे, बिथांमोननि जे आदर्श, बयखौबो रेसपेक्ट होनाय, बयबो धोरोम, बयबो जाथि, बयबो सुबुंफोरखौ गोजौ गाहाय थाखो जेबो बाहाय बासिलायनाय गैया। दा कंग्रेसनि आइडिअलजियानो इण्डियाखौ मोनसे इउनाइट खालामनानै दा बयखौबो खौसे लानानैहाय आवगायलांनाया कंग्रेसनि मोनसे आदर्श। दा जों बेखौनो जों दिनैहाय जों मोजां मोनदों आरो बे कंग्रेसनि आयदा थारैनो बे सैथो, जायखौनाखि नों अहिंसा मोनसे आदर्शखौ लानानै गान्धीया जेरैबायदि भारत हादरखौ उदांस्रि होदोंमोन, बिनि उनावनो कंग्रेसआ जोनोम जादों। दा बिथांनि आदर्शखौनो दिनैबो जों कंग्रेसआ फालन खालामो आरो फालियो। आरो जोङो कंग्रेस दोलोआल' मोनसे दोलो भारत हादराव जे भारतखौ सान्थि गोजोननाय मोनसे थासारि क्रियेट खालामनो हायो, जों बेखौ जों नुनो मोनदों आरो जों बेखौ फोथायो। जोंनि बिटिआरआव कंग्रेस दोलोनि माखासे मावथांखिफ्रा दा माखासे राजनितिकनि जे खामानि, बेयो माबायदि सोलिनानै दं? जोंनि बिटिसिआवहाय कंग्रेस दोलोआ सिगां गैयामोन, जिहेथु जोंनि थुरुन गगै बिथाङा आगुनि जे चिफ मिनिस्टार जाया दा जोंजों गैले, बिथाङा बर'फोरखौ अननानै जे बिटिसिआवहाय बिपिएफखौ मोजाङै बर'नि सेन्टिमेन्ट इम'सनाव सालायहोनाय मोनसे खामानिखौ मावनायाव माने बिटिसिआव थानाय कंग्रेसआ गोबाव सम माने बियो इनएक्टिभ साइलेन्ट थानो गोनां जादों। साइलेन्ट पिरियड होनना बुंब्लाबो जाबाय। आरो दा बिनि उनाव दिनै जों नुबाय, दिनै बिजेपिया दिनैहाय अन बे मोजां मोनसे थासारिखौ जेब्लानो दंस' खालामनो थाखाय बर'नि राजनितिक हान्जा हाबफैबाय जायगायाव, अब्ला नों कंग्रेसआ दिनैहाय फैनांगोन, बेखौ जों नुदों। आरो बिनि थाखायनो जोङो बै बिजेपिनिफ्राय जों बर'फोरखौ बा जोंनि बिटिसिनि हालामनि रायजो राजाफोरखौ उदांस्रि खालामनो थाखाय जों दिनै साखाफारा जादों। 2024आव जोङो एमपि इलेकसन गेलेनो थाखाय जोंनि कंग्रेस दोलोआ बे नाम्बार 5 जि कनस्टिटुवेन्सि, जि एसटि, जि एमपि क'क्राझार लकसभा समस्ति, बेयावबो जोंनि कंग्रेस दोलोनिफ्राय बिजाथि होगोन। आरो बिनि थाखाय जों दिनैनिफ्राय साखाफारा जागासिनो दङ। आरो जोङो मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसनेल जे मोनब्रै डिस्ट्रिक्ट बिटिसिआवहाय, बिनि डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै अर्गेनाइजेसनेल ब्लक गासिबो दिनैहाय गावबा गावनि खामानियाव नांनानै दङ। आरो ग्रासरुट लेभेलाव जोङो इनायनो बाख्नायनो गोनां जे ग्रासरुट लेभेलाव जों इनायनो जोंनि मानसिफ्रा डेभेलप जागासिनो दङ, जे मानसिफ्रा बयबो मानसिफोरनि खुगायाव दिनै गाबोन कंग्रेसल' ओंखारो। आरो एबाराव जोङो नांगोल नङा, एबाराव ट्रेक्टर नङा, बा एबाराव जोङो थब्ल' बिबार नङा, एबाराव आखायाव होननानै बयबो मानसिफ्रा बुंदों। दा नैबेखौ नायोब्ला जोंनि थाखाय बे बिराद मोजां मोनसे साइन। दा बेखौ लानानै जोंनि गोसोआबो जोङो दुंखांनाय मोनदों आरो जोङो मोनसे मोजां स्पिरिटजों जों खामानि जों मावगासिनो दङ आरो जों जयनिं प्रग्रामबो लागासिनो दङ। जोङो भारत जर' यात्रानि थाखाय जों जयनिं प्रग्रामखौ जों लाथ'वाखै। दा बे जोबनाय लोगो लोगो जोंनाव गोबां जोंनाव पेन्डिं दङ, गोबां जायगायाव जों थांनानै जों जयनिं प्रग्राम जों खालामनांगौ दङ। बिनि उनावहाय नोंथांमोना नुलांबाय थागोन जोंनि कंग्रेस दोलोआ बेसेबां एक्टिभलि मानसिफ्रा बेसेबां रेसपन्स होगासिनो दङ आरो बेसेबां दिनै इन्टारनेलि इमसनेलि कानेक्टेड जानानै जोंजों बाहागो लानो मानसिफ्रा आग्रह जानानै दङ। बिनि थाखाय जोङो खामानि मावनो जों फावसायनानै थायाखै, जों आवगायगासिनो।